फरायोमोन दानि जों बेयाव फराय मुंबई बाय थांनानै फरायबावनो जोङो होजानानै बहा फरायबावनो जोङो फराया बेखौ होनानै जोङो बहा फरायबावनांगौ फरिखा जानायसो मोनसेया फरिखा होनांगौ बेखौ होनानै जोङो बहा थानानै जोङो फरिखा होनांगौ दिनै दे न' सिफायबाय आदै नोंसोर मा होनना बुंनो सानो दा न' सिफायनायखौथ' जों मा बुंबावनो सरकारि आयेन बायदि सरकारि आयेन बायदि सरकारा सिफायनानै थांबाय जोङो बेवहाय जेबो सानाखै अब्लाबो जोङो दुखु दङ न' गैजायै मानसिफोरखाय जोङो गैयि हिसाबै बे जायगायाव थाफैदों हिसाबै दा जोंहा बे थिंफोरखौ एबा प्लास्टिकफोरखौनो जोंहा बायफिननो फैसा गैया बेनिखायनो जोंनि थाखाय सोरबाफोर अनसुंथाइ जिथु होफैयोब्ला गाहाम मोनगौ बेबायदि जोंनि गोबां अभाब माने गोबाव सम जाबाय जोङो नै मावनाय दांनायाबो जोंहा गैया गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो दिनै फैगौ गाबोन फैगौ बेबायदि मावनायफ्रावबो उसुबिदा जानानै जों गोबाव सम थानांबाय बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि रायजो राजाफोरखौ अननानैबाबो जोंनि माखासे अनसुंथाइफोर जोङो मोननो हायो सरकारनिफ्राय एबा सारमोननिफ्राय जोंनिनो जि बिटिसि सरकारफोरनिफ्राय जोङो जेन मोननो हायो आङो खावलायनाय थाबाय सरकारफोरनिसिम 3 नं फाथैबारियावहाय दिनै गोबां गथ'फोर सोरबा क्लास 7 क्लास 9 बिदि फरायनाय दङ बिसोरो दिनै न' सिफाय जानानै बहा थागोन बहा थानानै बहाय नों मा बुंनो सानो बेखौथ' गोबां दुखु जाबाय दा गथ'फ्रा नै दा बबाव थानानै फरायगोन नै दा फरिखाबो जागासिनो दङ आरो गथ'फ्रा फरायगासिनो दं क्लास 7 बेबायदिनो 6 बेबायदि फरायनाय दङ गोबां गथ'फ्रा दा बबेयाव थानानै बिसोरो फरायगोन बेफोरबायदि न'आनो गैया बेबायदि जाबाय आरो मेट्रिक होग्राबो दं आरो बिए फार्स्ट सेम रिजाल्ट फरिखा होग्राबो दङ आरो साबेसे दं मेट्रिक फरिखा होगोन साथामसो दङ मेट्रिक फरिखा होग्रा ओरैनो दा दिनैहाय बावहाय दे फरेस्टारफ्रा बुंबाय थादों बिथांमोना बुंदों सरकारनिफ्राय बुंबाय थादों बे हादानावहाय गोबां मानसियानो हा दङ होननानै बुंदों बावहाय नों मा बुंनो सानो बेयावथ' माने सोरहाबाफोर हा दङब्लाबो जेन'बा दंमोन बिगाब्रैसो लोमजाबाय फाननानै बेयाव फैनांबाय बे अबस्थायाव माखासेया दंब्लाबो फाननानै माने गावनि अभाबखौ सुफुंनांगौआव बा बेमार आजार सोखानांगौआव बेबायदि खालामनानै बेयाव फैनांनाय दङ सोरबाथ' गैखाया हाखुखा हानायखा दंब्लाबो हाफोरखौ फाननांबाय बेनो आरो दा जोंनि साननाया बेयो जोंनि दा सरकारा जिखि खालामनानै होखारा मानो जों खानो हानायनि मुंबो राहा लामा गैया नैबेखौहाय जों स्रा बुंनो हायो आरोखि गतिके बेनिफ्राय जोंखौ होखारनांगौब्ला गतिके जों गावथाखानाया स्रा आरोखि स्रा बैथो थायबावनाय जोंलाय जों बिनिफ्राय थांखानायबो नङा आरो थांनोबो जोंहा राहा लामा गैया नङाब्ला जोङो दङब्ला मानो जोंलायबो दुखु सुखु मानो लाजिसिं बेबायदि सरकारजों एबा सोंख्लायबाय जानो जोङो थांखानाय नङा आरो गैखायाबो बेनिखायनो जोङो बेयावनो थागोन आरो थांनायबो नङा सरकारनि सायाव नों मा खावलायनो सानो एज ए गावबुरा हिसाबै सरकारनि सायावथ' आङो दा लुबैदों माने जोङो बे जायगायाव थागोन आरो जोङो बेवहायनो जोंनि हाफोरखौ जोंनो थाखाय सेटलमेन्ट खालामना होयो आङो सरकारनिसिम खावलायनाय थाबाय जोंनि जे बिटिसि सरकार बिथांमोननिसिम सारमोननिसिम आङो खावलायबाय दा सारमोना जोंनि थाखाय जोङो बेब'स्था खालामना होयो बे हाखौबो आरो जोङो जेन मोननो हायो बे होनायनि सिगां प्रमद बर' बा फेरेंगानाव बे गामिनिफ्राय सोरबा थांदोंमोन नामा जोङो थांदों फेरेंगा सारनिसिम जोङो मोनसे लेखाबो हैदों एप्लिकेसनबो हैदों दा हैनानै जोङो खावलायहैदों दा जोंहा गोबां थाखा बेबायदिनो हा गैजायै मानसिफोर दङ आरो जोङो बेबायदि सारिसिमाखौ जोङो खोन्थानानै थाहैदों जोङो ओरैबो जिबो जानाय गेजेरावसो जोङो दङ अनाय जोंखौ होआब्ला मोजां जागौमोन होननानै जों खावलायहैदों ओमफ्राय सारा होनदों जेबो नङा हाफोरखौथ' मोननो हागोन नाथायब्ला सरकारि आयेन बायदि होखागोन होननानै ओमफ्राय जों बेयाव खावलायदों जोंनि गेजा न'खौ जेन अननानै जेबो खालायाला मोजां जागौमोन जों बिसोरसो खावलायदों होननानै ओमफ्राय सारा होनदों माने गेजा न'खौ आङो जेबो खालायनाय नङा आरो मन्दिरफोरखौ आङो सिफाय होनाय नङा होननानै बुंदों दा बे हिसाबै दा जोङो नुनो मोनबाय गमामा सारा जोंनि गेजा न'खौबो सिफायाखै आङो धन्यबाद थाबाय सारनिसिम स्कुलाव फरायो माबा दारगारियाव आं फरायोमोन दानि जों बेयाव फराय मुंबई बाय थांनानै फरायबावनो
बिटिआरनि चिफनाव नों मा खावलायनो सानो सासे नोङो फरायसा फरायसा हिसाबै दा बिसोरो सिक्सआव फरायो सासे नाय मा क्लास मोनखो दानिया बेखौ नायनांगौ जोङो गोजानानो बहा फरायबावनो जोङो फराया जोङो बहा फरायबावनांगौ फरायगा जानायसोमोन जोंहा फरायगा होनोबा बेखौ होनानै जोङो बहा थानानै जोङो फरायगा परिखाया मालानिफ्राय फरायगाया माने फेब्रुवारिनि 24निफ्राय जायो जोंनि फरायगाया जोङो दा बहानिफ्राय जोङो फरायगा होबावनांगौ सार प्रमद बर'नि सिगाङाव आं खावलायनो सानो जि जोङो बे हाखौ मोनजानो लुबैयो जों बिनिफ्राय जेरावबो थाङा दिनै जोंनि न'फोरखौ संहार खालामजोब्बाय जोंनि न'फोरखौ सिफायजोब्बाय जोङो दा बे जायगानिफ्राय जोङो एराया जोङो दा फरायगासिनो दङ जोंनि एगजामाबो जानोसै नै माला जागोन एगजाम फेब्रुवारिनि 25 मन जागोन जोंनि फरिखाया